जय हिन्द। जों दिनै सावरायगोन ISPL मोनसे फुटबल खेला दिनैनि सरकारा सालायबोगासिनो दङ। बेनिफ्राय जोंनि बाक्सा मसलपुराव मा जादों, बे खेलाखौ सालायनो गोनाङाव गोबां दिनैनि सरकारनि UPPL सरकारनि दैदेनगिरिफोरनि फ्लेक्सखौ बिसोरो फट' लागायदों गावसोरनि, गावसोर दैदेनगिरिफोरा बे खेलाखौ सालायदों नालाय। बेनिफ्राय मा जादों, बिसोरनि फ्लेक्सखौ UPPL निखौल' बिसिदों, BJP नि दैदेनगिरिफोरनिखौ बिसियाखै होननानै बुंदों। बिसोरनि फ्लेक्सखौ बिसिजोबनानै थांदों। बेनिफ्राय बिथां राकेश सारा बिथाङा मा बुंखो, जायफोरा बे फ्लेक्सखौ बिसिदो गोदो मानसि बुथारग्रामोन, दाबो बिसोरनि आखाया मानगासिनो दङ। हारियाव बिसोर गुबुंलेखौ लुबैयो। बेनिफ्राय बिसोरो मेघालयआव खैला खनियाव खैला जावैनाया गाहाम, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। जों अब्ला दिनैनि भिडिअआव बेनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। जियानो जा, आंनि गासै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै आं मिजिंथियो। बेनिफ्राय आंनि उन्दै उन्दै फंबायमोन, अग्निवीर रेलिया जाथारसिगोन उदालगुरियाव। गासैबो गथ'फोरनाव एडमिट मोनहैजोबखाबाय। बेनिफ्राय गथ'फोरा, फंबायमोना सानदो उदालगुरि बबे जायगायाव जागोन। फंबायमोन, उदालगुरि कर्ट, बेनि सेरावनो फिल्ड दङ, बेयावनो जागोन होननानै आं मोनथिनो मोनदों फंबायमोन। बेनिफ्राय जाय उन्दै उन्दै गोदान गथ'फोरा फंबायमोना खारनो फैगोन, फंबायमोन बेवहाय नोंसोरो एभेलेबेल हटेल मोननाय नङा, आरो एभेलेबेल नोंसोरो मालायनि न'आव रुम रेन्ट भारा नोंसोरो बिसना गोनां एभेलेबेल मोननाय नङा। हाजार हाजार मानसि खारनो फैगोन बेहाय, क'क्राझार, उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो गुबुन गुबुन बरपेटा, गुबुन गुबुन डिस्ट्रिक्ट दंबायो। हाजार हाजार मानसि जागोन फंबायमोन बेवहाय। बेनिफ्राय नोंसोरो जायफोरा गोदान फैदो, नोंसोरो नोंसोरनि उन्दुनाय समाव नोंसोर मा मा बनांगौ बेखौ नोंसोर मालाबाबो बावनाङा। मुस्रिनिफ्राय लानानै हायाव मा मा बनांगौ। मानो होनबा नोंसोरो रुमखौ मोनगोन, नाथाय बिसनानि एभेलेबेल जानाया सहस नङा। जेरावबो बेफोरबायदि जाखायो, बिसना मोनखाया। जोंबो गोदो खारनो थांनायाव मंगलदैयाव खारदोंमोन, जेब्ला बेयावबो जोंबो बिसना मोनाखै। बेनिफ्राय हाफोरावनो बारान्दाफोरावनो 50 थाखा 100 होनानै जोङो उन्दुनो गोनां जादों। जाय गोदान गथ'फोर फैगोन, नोंसोरो नोंसोरनि उन्दुनायखौ लानानै फैखा। बेनिफ्राय फंबायमोन, आं बेखौनो बुंगोन, आसा खालामो नोंसोरो खस्थ' खालामगासिनो दङ। मानो होनोब्ला अग्निवीर इण्डियान आर्मि जानांगौ, नंगौना नङा? आरो नोंसोर साननाङा बेखौ 4 बोसोरनि थाखायल' टेम्परारि, बेफोरबायदि साननाङा। आरो हाबग्रो, जबखौ मावग्रो। मानसिया जबाव फैखांनायनि उनाव अफिसारबो जालाङो। नों टेलेन्टबा, नों गोरोंब्ला, नों एन्ट्रेन्स होनानै अफिसारबो जालाङो, बायदिसिना जालाङो। नोंनि जबा चेन्ज जालाङो, नों बेखौ साननाङा। दिनैनि दिनाव जोंनियाव 3 हावलदारमोन, 3 अफिसार जाबाय दिनैनि दिनाव। दाख्लैबावैसो लेटेस्ट बे मास मोनसेनि गेजेराव 3 अफिसार जाबाय, हावलदारमोन। साख्रियानो बेसेबा गोबाव जाखाबायमोन, एन्ट्रेन्स होनानै दासो अफिसार जादों। अब्ला नाया मानो आसरित। साउथनि गोजा 3, केरेलानि गोजा। सिपाहिनिफ्राय डिउटि होयै होयै खामानि मावै मावै हावलदार जानायनि उनाव फंबायमोन इमान टेलेन्ट नाय, हावलदार जानायनि उनाव दासो खमसे खम 16-17 साख्रि जानायनि उनावबो अफिसार ट्राइ खालामनानै अफिसार जाबाय 3। बेसे गोग्गाथाव बाथ्रा फंबायमोन, नुदोंना? बेफोरसो गोग्गाथाव बाथ्रा, इउनिटनि गोग्गाथाव बाथ्रा बेफोरो। हावलदार जानायनि उनाव 17, 18, 19 बोसोर जब मावनायनि उनाव अफिसार जादो फंबायमोन। नोंसोर बेखौ जेबो साननाङा, 4 बोसोरनि अग्निवीर बेफोरबायदि साननाङा। नोंसोरबो फैग्रो, हाबग्रो। बेनिफ्राय एन्ट्रेन्स होनो ओरैबायदि स्कप मोनगोन नोंखो, अफिसार जानो, बायदिसिना जानो नोंखो ओरैबायदि स्कप मोनगोन फंबायमोन। हाबनोल' नाजाग्रो, जुजिग्रो, हाबनोल'। नों गोरोंब्ला सब जाजोबलांगोन फंबायमोन। बेनिखायनो गोसो होनानै खार फंबायमोन, गोसो होनानै खस्थ' खालाम, मोनगोन। भगबाना नायफिनगोन फंबायमोन। बेनिफ्राय जियानो जा फंबायमोन, जोंनि राकेश साराथ' बुंखाबाय, गोदोबो मानसि बुथारग्रा। बेनिफ्राय बिसोरनो दिनैबो हारियाव थासारिखौ गुबुंले खालामनो नागिरगासिनो दङ। आङो बिथां राकेश सारनि सायाव जेबो बुंनो गोसो गैया। मानो होनोब्ला आं बेखौनो बुंगोन, दिनै ISPL खेला होदो, मोजांनि बाथ्रा। मानो होनोब्ला जायफोर बर' जोहोलाव सेंग्राफोरा फुटबल गेलेगासिनो दंमोन क्लाबफोराव, नंगौना? बेफोरबायदि खेला गेलेनानै माखासे सेंग्राफोरा एसे फैसा आरजिनो हागोन आरो नाम खामायनो हागोन आरो गोजौ लेभेलजों थांनो हायोबाथ' हाबाय, हायाबाथ' बेखौ जों बुंनो गोनां गैला। नाथाय एसेब्लाबो
खेला गेलेनानै बेस्थ' थानो हानाय बा खेला गेलेनानै एसे रां खामायनो हानाय बेफोर स्कपा दङ। दा जोंनो आरो फैनो गोनाङाव मा नांबावगौ बेफोरबायदिनो जोंनो मोनफ्रोमबो जायगा जायगा दाब दाब जायगा जायगा जोंनो मा सोलोंथाइ होनायनि गोनांथि जानानै दङ। अनलि बेफोरबायदि खेलाल'ब्लाबो जाया, नंगौना नङा? जोंनो उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने जोंनो सोलोंथाइ होनायनि स्कप नांगौ जोंनो दा। अब्लासो जों मा उन्दै उन्दै गथ'फोरखौबो जोङो मोजां खालामनानै गोजौ लेभेलाव हगार हरनो हागोन उन्दैनिफ्रायनो। दा जोंनो बेफोरबायदिबो नांगौ। आं बिसिनि सायाव जेबो गाज्रि बुंनो साना। नाथाय जोंनि मुसलपुरावबो दिनैनि दिनाव बेफोरबायदि पस्टार बिसिलायग्रा मानसि दंबयो। आंबो आसरित जादों। पस्टारखौ UPPLनिखौ हासिजोबलांदो। मानो हासिदो? साननो लागा, नंगौना नङा? बर'आ हासिदो ना गुबुना हासिदो? सोर हासिमारदो? दिनैनि दिनाव गासैबो मिथिखो बर'जों बर' नायलायनो हाखाया। सोरबा मा लामाजों थांनाय बायदिनो ब्लेड मोनसे लानानै ओरै बिसिलांनोबो हागौ बर'फोरनिखौ। हा? जायखिजाया मानसियानो, नोंबो आंबो सोरबा ओरैनो टाइम पास हिसाबैबो हासिलांनो हागौ। बेखौ हासिना बान्दानो बर'जों बर' नांलायलायनो। सोरबा राजखान्थियाव जेबो लोब्बा गैया, सोरबा बर' मानसियाबो हासिना थांनो हागौ। बेनिफ्राय बर'जों बर' नांलायगोन। मानो होनब्ला जों बर'जों बर' खौसे गैखाया, जों बर'जों बर' इज्जात होलायखाया, नंगौना नङा? जों बर'जों बर' इज्जात होलाया स'। मानो होनोब्ला जों बर'जों बर' गोबां खम सनमान होलायो। जों मानि थाखाय बर'जों बर' खम सनमान होलायो? मानि थाखाय? राजखान्थि हान्जायाव ना गोबां खम सनमान होलायो जों। माने गाज्रि बाथ्रा सोंखारिलायनाया जोंनिया बर' हारिनि गेजेराव राजखान्थि हान्जायाव गोबां आलादा, माने बर'जों बर'। दानो बुंदो सोरबाया हा गोदो मानसि बुथारोमोन, दाबो आखाइ मानगासिनो दङ। माने बुंनायाथ' बुंबाय, नाथाय खोनाग्राफोरा माबायदि खोनादों नोंसोरसो मिथिगौ। आं बेनि सायाव जेबो बुंनो सानाखै। बेनिफ्राय साननो गोनां बाथ्राया बेसो, जोंहा EM राकेश सारानो गोबां बुंखाबाय, सिगांनिफ्राय बुंबोगासिनो दङ। फैनो गोनां समाव BPF रावबो थाला, नामल'सै ना, नामल'सै। BPF आव रावबो गैला, BPF नि मानसि गैला। गावनो बुङो, रोखा रोखा बाथ्रा बुङो। बेनिफ्राय दिनैनि उनाव जोंनि मुसलपुराव, आंनि जायगायाव दिनै सोर बेसेगो BPF आव मानसि गैलाब्ला, फैनो गोनां समाव BPF आवबो गैलाब्ला सोर बेसेगो? बेनिफ्राय मा होनदों? गोदोनि मानसि बुथारनो लुबैग्राफोरानो हारियाव दासिमबो गुबुंले खालामगासिनो दङ, जों मोनथिगौ होननाबो बुङो। आं सानो आरोना, बिथां EM राकेश सारनि जायगायाव आं जानायब्लाथ' ओरैसो बुंगौमोन, जायफोरा बेफोरबायदि हारिखौ गुबुंले खालामनो लुबैदों, बेफोरबायदि पस्टारखौ बिसिदो, आंनियाव फै, आंजों खामानि मावफै। आंनाव गोबां खामानि दङ। दिनैनि दिनाव गोबां बिजनेस मावनो हायो। ना फिसिनाय, फुख्रियाव ना फिसिनाय, फुख्रि जावनाय, हा बेनिफ्राय अमा फिसिनाय, हांसो फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय, बायदिसिना फिसिनानै जानो हायो। आंनियाव गोबां खामानि दङ। फै, आंजों हा थानानै आंनियाव फैनानै बेफोरबायदि खामानिखौ लांफै, खामानि मावफै। बेफोरबायदि जोंनि पस्टारखौ बिसि नालाय नोंसोरलाय मा मोनो? आंथ' बेफोरबायदिसो बुंगौमोन। मानो होनोब्ला जोङो दुश्मनखौ जोङो बुरखायनानैसो, बुजायनानैसो जों दुश्मनखौ लाबोनो हागोन। माने दुश्मननि सायाव नोङो जानला मानला बाथ्रा बुंबाय थाबाथ' दुश्मना आरो बारा जाबाय थागोन, नंगौना नङा? बेयाव गाज्रि मोननांगौ जेबो गैयाना। जों गावजों गाव गासैबो, सोरबा पस्टार बिसिग्रायाबो बर' माब्ला बिसोरबो साननांगोन, जों बर'जों बर' बेफोरबायदि खालामनाया मोजां जानाय नङा ना। बेनिफ्राय जायफोरा बिसिजादो बिसोरनि बुंनाय स्टाइलाबो एसे चेन्ज जानांगोन। मानो होनब्ला हारिनि गेजेराव मोजां खौसेथिखौ लुबैयोब्ला, हारिजों हारि अनलायनायखौ लुबैयोब्ला, हारिजों हारि एना एनिखौ लुबैयाब्ला, माने बर'जों बर' बायदिसिनाखौ लुबैयाब्ला, माने जायफोरा दैदेनगिरि गिदिर गोलावफोरा जायफोरा दैदेनगिरि सालायबाय थादों, बिसोरबो मा जानांगोन? बिसोरनि बुंनाय स्टाइलफोराबो हारिखौ बोजबनाय जानांगोन, बोना लाबोनाय जानांगोन। मोजां बाथ्रा बुंनांगोन, खामानिजों लोगोसे खामानिबो मावनांगोन। जेरै खामानि मावालासिनो, खामानि मावनो हायालासिनो खुगाजोंल' बुंबाय थाबाथ' जाया, रायजोफोराथ' बेखौ बुङो। अब्ला दिनैनि दिनाव मानो बेफोरबायदि जोंनि मुसलपुराव, आंनि जायगायावदि बेफोरबायदि मानसि दंबयो, दिनैनि दिनाव पस्टार हासिलांनाय आसरित आरोना। जियानो जा, मा होनना बुंबावनो, हासिग्राया हासिबाय, बुंग्राया बुंबाय थासिगोन। जियानो जा, गुबुनाबो हासिनो हागौ, बे गोदोर बाथ्रा नङा। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।